साफ्रोमबो गथ'फ्रा बेखौ मोजां गोसो होनानै खोनासं नङाबा रिग्रेट जाहैगोन आरोखि रिग्रेट जाहैथारगोन जायफ्रा गथ'फोर फरायगासिनो दं न'खराव जिम्मेदारि फैहां माने जिम्मेदारि फैहां बिराद केयारफुल आरोखि बिराद केयारफुल नैबे प्रेजेन्ट टाइमखौ माब्लाबाबो वेस्ट दा खालाम नोंथाङा फराय माबा मोनसे नलेज लानायाव माबा मोनसे स्किल लानायाव नोंथाङा बे नोंथाङा बेखौ मेहनत खालामथारनो हागोन मानो होनना बुङोब्ला नोंथाङा जिम्मेदारि फैगासिनो दंखायो सफैथारखासिगोन नोंथाङा जेब्ला जिम्मेदारि सफैगोन अब्लासो गासैखौबो बुजिनो मोनगोन बेनिखायनो जिम्मेदारि फैनायनि सिगां नोंथाङा बे एन्टिया मेहनत खालामनांगोन आरोखि जेब्ला नोंथांनाव जिम्मेदारि फैगोन गासैखौबो बुजिनानै रिग्रेसन जायोब्ला बियो वेस्ट जागोन आरोखि बेनिखायनो जिम्मेदारि फैनायनि सिगां नोंथाङा जाहाथे स्किल खालामनो हायो बे स्किलखौ इउज खालामनानै खामायनो थाखाय हायो न'खरखौ नायनो थाखाय हायो ना गासैखौबो फेमिलिखौ नायनो थाखाय हायो नोंनि स्किलजोंनो गासिबो जाजोबो बेनिखायनो जायफ्रा गथ'फोर फरायगासिनो जिम्मेदारि फैहां न'खराव रावबो गैया नोंथांमोना बे एन्टिया नाजाथारखानांगोन नङाब्ला जिम्मेदारि फैयोब्ला बिराद गिदिर बिबाना गोग्लैयोब्ला बारग'नो राहा गैया